बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। गोबाव समनिफ्रायनो जों नुबोदों आसामाव बर'जों लोगोसे गुबुन ट्राइबेलफोरखौ एभिक्सन खालामनायखौ। बेबादि समावनो अल आसाम ट्राइबेल संघआ ट्राइबेलफोरनि मोजांनि थाखाय सरकारनिसिम दाबि दिखाङो आरो गोसोखां बिलाइ गथायो। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव ट्राइबेल नङैफोरा दखल खालामना थानायफोरखौ थाबैनो होखारहरजोबनांगौनि सरकारनिसिम दाबि दिखांनायजों लोगोसे गोसोखां बिलाइ गथायदों होनना अल आसाम ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि आफादगिरि सुकुमार बसुमतारिया मिथिहोदों। सोलोंथाइनि सायाव आसाम सरकारा एबसु बर' थुनलाइ आफादजों सावरायलायगोन। आसाम सरकारा फैगौ 18 आगस्टआव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय आसाम फरायसा आफाद, असम थुनलाइ आफादखौ आसाम सेक्रेटारियेटआव सोलोंथाइनि सायाव लानाय थांखिफोरनि सोमोन्दै सावरायनो हांख्रायहरदों। मख'नो गोनांदि आसाम सरकारा सोलोंथाइनि सायाव माखासे गोदान थांखि लानायखौ एबसु, आसु, BSS आरो ASSआ गोख्रों निन्दा खालामदोंमोन। नोंथांमोना गावनि खुदियाफोरनि मोदोमाव जनसन्स बेबी पाउडार फुनो नामा? जुदि फुनो अब्ला दानिफ्राय फोननायखौ गारदो, नङाब्ला नोंथांनि गथ'नि देहायावबो गिलु बालु बेराम जानो हागौ। रिपर्टनि बादिब्ला गथ'फोरनि देहायाव जनसन्स बेबी पाउडार फुननायाव गोबां गथ'फोरनि देहायाव केन्सार बेराम जानायनि सोराङाव फैदों। जाहोनाव मुलुगावनो जनसन्स बेबी पाउडार दिहुननाय आरो फाननाया बन्द जासिगोन। फैगौ 2023 मायथाइनिफ्राय जनसन्स बेबी पाउडार दिहुननाय कम्पानियानो बन्द जासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। डक्टर अनजालि दैमारिया बर' हारिनि थाखाय गोग्गानाय खौरां लाबोदों। राभा हासं अट'नमास काउन्सिलआ डक्टर अनजालि दैमारिनो बेसेन गोनां बान्था फोसावदों। राभा हासं अट'नमास काउन्सिलनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो आइजोनि बागै आरो समाजारि खामानि मावनायखौ नोजोर बोनानै साहसि गोनां आइजोनो बगेजारि बायबट्टा बान्था होनाय जायो। देग्लायनि बगेजारि बायबट्टा बान्थाखौ बर' वमेन जास्टिस फरामनि गाहाय बोसोनगिरि, आइजोफोरनि सायाव गोख्रों खामानि मावग्रा डक्टर अनजालि दैमारिनो होनाय जागोन। बे बान्थाखौ राभा हासं अट'नमास काउन्सिलआ फैगौ 15 आगस्ट हादरनि 75थि उदांस्रि सान फालिनाय हाबाफारिनि गेजेरजों गवालपारा जिल्लानि दुधनायाव डक्टर अनजालि दैमारिनो होनाय जागोन। गोदान दिल्लीयाव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारहैना न'फारसे गिदिंबोफिननाय क'क्राझार जिल्ला बनसोनि सोद्रोमाफोरखौ क'क्राझार जिल्ला बनस'आ बरायदों। सा सानजा भारतनि गोजामसिन दाबि बड'लेण्डखौ भारत सरकारनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय अफिसियेल आरो मन्थ्रिफोरा दिल्लीयाव सोमावसारहैनायाव बनस'नो पजिटिभलि मेसेज होदों। नाजाबाय था अब्लानो मोनगोन होनना। मिरु सरकारनि पलिसि बादियै 2025 मायथाइनि सिगां भारतआव मोनजि गोदान रायजो सोरजिनायनि बाथ्रा ओंखारदों। बेयावनो बड'लेण्डखौ सोजाबनानै 2025 मायथाइनि गेजेरावनो बनस'नि दाबि आलादा रायजो बड'लेण्डखौ मोननायनि आसा दं होनना बनस'नि फोसावदिं नेहाथारि बिमल बसुमतारी बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।